खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ साननैनि हाबाफारिजों खुंफुंगोन सा 11 बिएलटिनि मुंख्लं सान। 10 लाख रांनि जौ जब्द खालामदों आसाम पुलिसा। एसटिएफआ 1.5 कौटिनि हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सानै सुबुंखौ खादों। आईएएस अफिसार अशोक केमकाया 33 बोसोराव 57 खेब पस्टिं ट्रेन्सफार जादों। हानाथियालाव 775 किल'ग्रामनि बमा आरो 4700 डेटोनेटर जब्द खालामदों। बीएसएफआ 1.71 कौटि बेसेननि सना जब्द खालामदों। आसामाव आरोबाव गंसे गोदान बन्दे भारत रेल सिबिथाय। 70 कौटि रांनि नकल जीएसटी हेराफेरि खालामनानै गुवाहाटीआव सासे हमजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि हालामनि सिङाव थानाय हानजारा सेरिकालचार फार्मनि साखाथियाव थानाय सा 11 बिएलटि मुंख्लंफोरनि मांखरसालियाव 10 आरो 11 डिसेम्बर 2024 इं खालाराव बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदिनो देग्लायबो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 24थि सा 11 बिएलटि मुंख्लं सान फालिनो थाखाय आखायाव लादों। सा 11 बिएलटि मुंख्लं सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै गिबि साननि 10 डिसेम्बराव बुलुर बादायलायनायबो लानाय जादों। 11 डिसेम्बराव फुंनि 8 रिंगासो समाव गोथार फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय, आरज मेथाइ रोजाबनाय, मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै खन्थाइ आवरायनाय, मुंख्लं नखरनि सोद्रोमाफ्रा आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय, बावथाय मुवा जानाय, बेनि उनाव 11 रिंगासो समाव गेवलां मेलबो लानाय जादों। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन बिटिसिनि बारग' इएम हितेश बसुमतारी। सा 11 बिएलटि मुंख्लं सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीजों लोगोसेनो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी, बारग' एमएलए बिपिएफनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म, बारग' एमसिएलए बिपिएफनि गोबां गागि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै फोरमायदों खुंगा 24थि सा 11 बिएलटि मुंख्लं सान खुंफुं आफादा। मोनाबिलिनि 6:30 रिंगासो समाव हारिमु मोनाबिलिबो लानाय जादों। हारिमु मोनाबिलियाव रंगिना संगिना खालामनो थाखाय बै सानखालि मुंख्लं सान फालिनायाव गोबां बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिफोर हांख्रायनाय जादों होननानै फोरमायदों। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आसाम पुलिसआ बृहस्पतिबार मोनानि समाव बकाजाननि खटखटिनि साखाथियाव आयेननि बेरेखायै जौ दिखांनाय गंसे ट्राकखौ जब्द खालामनो हायो। मख'नो गोनांदि AS 05 AC 5032 नम्बरनि ट्राकखौ डिमापुर फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसफोरा होबथानानै लाखिनायाव नोगोद 10 लाख रांनिबो बांसिन बेसेन गोसा गासै 300 कार्टुनसो जौखौ जब्द खालामनाय जादों। पुलिसआ खानाय ट्राकनि ड्राइभारखौ राजखान होननानै सिनायथि होदों। बेनि अनगायैबो अपारेशनाव सोमोन्दो थाफानाय खटखटिनिनो सासे सुबुं आरो शिबसागरनि सासे जौ डिलारखौ पुलिसनि कास्टडियाव लानानै थांनाय जायो। बेजों लोगोसेनो पुलिसआ डिमापुरनि राहुल मुंनि सासे सुबुंखौ नागिरगासिनो दङ। बबेखानि बैफोर बायदि आयेननि बेरेखायै खामानि मावनायनि नेटवार्कखौ फोजोबस्रांनो आथिखालाव पुलिसआ गोख्रोंसिनै संदाननाय नुनो मोननाय जादों। स्पेशल टास्क फर्सआ बृहस्पतिबार मोनानि समाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 1.5 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामनायाव सोमोन्दो गोनां सानै सुबुंखौ खादों। स्रोद संदाननायनि गेजेरजों एसपि कैल्यान कुमार पाठकजों दैदेनजानाय एसटिएफ हानजाया आमिनगावआव AS 24B 2485 नम्बरनि गंसे एल्ट' गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गासै मोन 13 साबोन पेकेटनि गासै 182 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि ड्राग्सखौ गारियाव सिलचरनिफ्राय बरपेटा फारसे लांदोंमोन होननानै मिथिहोदों।
बेनि अनगायैबो पुलिसा खानाय सानै सुबुंखौ सिलचरनि मासुम चौधुरी 23 बोसोर आरो बरपेटानि काजी सनवर हुसैन 24 बोसोर होननानै सिनायथि होदों। दासान्दि पुलिसा बे जाथायजों सोमोन्दो थानाय गुबै जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जाख्ल'नायनि हेंथायै गसंथेनानै गोगो गोसोजों सिबिथाय होबोनाय आईएएस अफिसार अशोक केमखाया 33 बोसोर साख्रियाव खेब 57 पस्टिं ट्रेन्सफार जाखांनायनि उनावबो आरोबाव आजिरा मोननो 5 दानल' सम थानायावनो फिन खेबसेबाव पस्टिं ट्रेन्सफार जादों। फैगौ 2025 मायथाइनि 30 एप्रिलाव आजिरा मोननो गोनां आईएएस अफिसार अशोक केमखाया मिरुनि हान्था मेला एबा ट्रेन्सपर्ट बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि महरै पस्टिं ट्रेन्सफार जादों। मख'नो गोनांदि अशोक केमखाया गावनि साख्रिनि जिउआव माब्लाबाबो जाख्ल'नायखौ खाबु होबोआखै आरो अरायसम इनायनि हेंथायै गसंबोदों होननानै बयजोंबो गोसोखांजादों। जानो हागौ बेखायनो गोगो गोसोजों खामानि मावलांग्रा आईएएस अफिसार अशोक केमखाया मोनसे मासिनिफ्राय गुबुन गंसे मासियाव जिरायबाय थानो गोनां जादोंमोन। आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसा मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों बृहस्पतिबारखालि मिजोराम रायजोनि हानाथियाल जिल्लायाव गोबां बिबांनि बेफ्रुग्रा हाथियारफोर जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि इन्सपेक्टर आसाम राइफल्सनि पिआरअआ फोरमायथिनाय बायदिब्ला मबाइल भेहिकल सेट पइन्टनि गेजेरजों बेखौ हमनो हादोंमोन। बबेखानि रैखाथि हानजाया गंसे गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गासै 775 किल'ग्राम एक्सप्लोसिव, 4700 डेटोनेटर आरो 2250 मिटार कर्टेक्स जब्द खालामनायजों लोगोसेनो सानै सुबुंखौ खानो हादों। पुलिसा जब्द खालामनाय बेफोर बेसादफोरखौ गोख्रोङै नायबिजिरनो पुलिसनो गथायनानै हरनाय जायो होननानै मिथिहोदों। बीएसएफ हानजाया 4 दिसेम्बर खालि त्रिपुरानि सेपाहिजाल्ला जिल्लायाव थानाय बीओपीएनसी नगरनि भारत बांलादेश सीमानि साखाथियाव 2.180 किल'ग्राम सना जब्द खालामनाय जायो, जायखौ हाथाइनि बेसेनाव 1.71 कौटि रांसो जागोन होननानै मिथिहोनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 8:45 रिंगासो समाव सीमानि माखासे हानजानि सुबुंफोरखौ नुनो मोनदोंमोनब्लाबो सामोल होनायनि उनावनो बिसोरो खोमसिनि थाखाय खारग'नो हादोंमोन। बैफोर जब्द खालामनाय सनाफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो कास्टम अफिसारनो दैथायहरनाय जायो। खर'सा आसामनि डिब्रुगड़निफ्राय गुवाहाटीसिम आरोबाव गंसे गोदानै वन्दे भारत ट्रेन सिबिथाय होगोनखौ एनएफ रेलवेआ मिथिहोदों। अदेबानि बे वन्दे भारत ट्रेनखौ फैगौ 2025 मायथाइनि जुन दाननि सिगांनो खारहोनायनि राहा लादों। डिब्रुगड़ मिउनिसिपाल बर्ड आरो डिब्रुगड़ ओनसोलनि रायजो राजाया रेल बिफानखौ थांखिनानै सिगाङाव खारनाय ब्रह्मपुत्र मेल, डेकारगांव पेसेन्जार, लेड पेसेन्जार बायदि लकेल ट्रेनफोरखौ रेल बिफाना मानो बन्द खालामखो आरो बेनि सोलायै मानो गुबुन ट्रेन सिबिथायखौ होदिया होननानै सोंलु खालामनायाव एनएफ रेलवेआ डिब्रुगड़ नोगोरमानि मेयर डक्टर सैकत पात्र आरो डेपुटि मेयर उज्जवल फुकन लोगोसे एमएलए प्रशांत फुकनमोनजों सावरायनानै वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेन खारहोनो खोथा होदों होननानै मिथिहोदों। आसाम जीएसटी डाइरेक्टरेटआ नायबिजिरनाय आरो सिग्रोमनायनि उनाव 70 कौटि रांनि नकल जीएसटी हेराफेरि खालामनायनि दायाव नाटवार कुमार जालान मुंनि सासे मारवारि सुबुंखौ एरेस्ट खालामदों। नकल जीएसटी इनभइस दिन्थिनानै मेसार्स जाज एसोसिएट मुंनि मोनसे साप्लाइ एजेन्सिखौ गुवाहाटी केदार र'डआव सोलिहोबाय थादोंमोन। दायनिगिरि नाटवार कुमार जालानखौ आथिखालाव 14 साननि जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय होननानैबो मिथिहोदों इनकाम टेक्स एबा जीएसटी बिफाना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।